मा होनखो नोंखौ बिसियानो मैखोम एसे जाम्बा जाम्बालै नोङो। हेलो गाइस, वेलकम टू बेक माय यूट्यूब चैनल। नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि बे बर' यूट्यूब चैनलाव फिन आरोबाव खनसेखौ बरायहरनाय जाबाय। नोंथांमोना नायदो बे आब'आ मैखोम सारखौ मा बुंखो, नोंथांमोना नायलांबाय थादो आरोखि ना लोगोफोर। आरो बुंनायफ्राव माबाफोर गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना कमेन्ट खालामगोन होननानै आङो मिजिंथिबाय। मा जाखो बड'लेण्ड रादाब? मा जाखो? मालायनि हिन्जाव खारजानाय, मालायनि मा होनो दोनखारलायनाय बिदिल' निउस होयोमोन ना। दा मा जाखो? दानि जुगा खोलि जुगनो खोलि जुग। दानि जुगा जाय मानसिखौ बुङो बेनावहाय थाबैनो नांखायो। ओंखायनो दा नोजोर नांबायना, बड'लेण्ड रादाबा दा नोजोर नांबायना। दा माबोरै खुलिफिनबावनो, माबोरै सोरनिबा हिन्जाव खारजानाय सोरजोंबा गोसथोलायलायनायखौ बोरै होबावनो दे? माबोरै होबावनो नोंसोरो दाना? सिगांथ' बिरादमोन, नै आदा आंना हिन्जावा बिदि बिदि खारबाय, बिदि बिदि निउसाव हो होनबानो नोंसोरो होलाबायोमोन। बेबायदियावनो नोंसोरो निउसाव होलाबायोमोन। ओंखायनो नंगौबाबो नङाबाबो बे हिन्जावाबा मानि थाखाय खारदों बेखौ गुदि खिथा मोनथियालासिनो नोंसोर निउसाव होयोमोन नालाय। ओंखायनो दा नोंसिनाव बाद नांबाय। खोलि जुग दानि जुगाव मोनथिबाय। रावखौबो जेबो होनजाया, मोजांबाबो गाज्रिबाबो रावखौबो जेबो होनजाया। गावनावसो नाङो, गावनाव नाङाबाबो फिसाफोरनाव नांखागोन, मोनथिबाय। ओंखायनो दानि जुगाव बयजोंबो मिलायनानै थानांगौ होननानै आं बुंदों सिगांनिफ्रायनो। मानो होनोबा हिन्जावफ्रा मानि थाखाय खारो? नोङो न'आवहाय नोङो न' बां मोनसे लुनो हाया, बिसोरो गोजानाव थाङो। 2 बोसोर 3 बोसोर 4 बोसोरनि उनावसो बिसोरो न'आव फैयो। सोर हिन्जावफोरजों लाइन मारियो, सोर हिन्जावजों मा खालामो? न'आव थाखा थाइसे हरा। 4 बोसोर 3 बोसोर थाबाबो न'आव थाखा हरा। बिनि थाखाय जे हिन्जावा खर' गाज्रि जानानै मानो थानो लाबांलाय होननानै दानि जुगाव खामायनानै जानो बयहाबो हायो। दा हिन्जावबाबो हायो, हौवाबाबो हायो। नाथाय बेबायदि साननानैनो हिन्जावफ्रा दा खारो। आरो खायफा खायफा हौवाफ्रा थास गेलेगोन, थास गेलेनानै हरफा सानफा फैला। हिन्जावा मोनजादोंना मोनलोंदों, हरावहाय बिसि फिसायजों ज' जिरायनानैहाय ओंखाम जालायनाय गैला। हरफा सोरबा थास गेलेनोसै, आरो सोरबा जौ लोंसै, जौ लोंनानैहाय सिख्लाफोर लाबाबायनोसै, बेरायबायनोसै, हिन्जावखौ खेल लाला। बेवहायनो मा हिन्जावनि दिमागावहाय दस्रा साननानै हौवाखौ गारो आरोना। नाथाय हौवाफोरनाव बिराद गोरोन्थि दं दै। हौवाफोरनाव दाय गैया, हिन्जावफोरनावसो दाय दङ। दा गोबां मानसिफ्राबो दंबावो, आं बुंबा दायसो जागोन। हिन्जावखौ ओरैबायदि बुयो, जौ लोंबा ओरैबायदि हिन्जावखौ नासयो आरोना। सिखा लानानै होसोबायो आरोना, मेगनजोंनो नुयो जोङो, मिथिबाय। ओमफ्राय दा बे हिन्जावा एसे थांबानो हौवाया फानलाबायो। बे हिन्जावा बेबायदि, बे हिन्जावा बेबायदि होननानैहाय। ओमफ्राय बेखौनो मानसिया मोनथियो, गुदि खिथा मोनथियालासिनो बेबायदिनो हिन्जावखौसो दाय होनोसै आरो। खायफा खायफा हिन्जावफ्राबो दं, हौवाफोरखौ नासयग्रा मानसिफोरबो दङ। हौवाया आंना जेबो नंखाया होननानै ओरैबायदि नासयग्राबो दङ खायसे खायसे हिन्जावफ्रा, मिथिबाय। ओंखायनो गुदि खिथा मोनथियालासिनो मालायखौ बुंनायाबो मोजां नङा, मिथिबायना। ओंखायनो बुंनो रोंबा बुं, बुंनो रोङाबा दा बुंखा। मालायनि खारनाय, मालायनि संसार बायनाय मानायफोरखौहाय बुंनो रोङाबा दाबुं। आरो सिख्ला मानसिफ्रा, जों सिख्लाखासो, जों बयखौबो बुंनो हायो बेबायदि सानो। आरो नैबे आदाया मा बुंदों, नोंथांमोना बे आदानि बुंनायखौबो नोंथांमोना खोनासंनानै लादो। मा होनखो नोंखौ बिसियानो मैखोम एसे जाम्बा जाम्बालै नोङो। मानसियानो एसे बखा रायलायो। ओरैथो बिदि जालायखो? आंखौ जि गाज्रि जावबाय नों दाखालि। केस गैयैखौनो केस अस्त्र शस्त्र दं होननानै जि बड'लेण्ड रादाबाव जावसिलायखादोंमोन ना नोङो। नै दाय गैयाला बिदिनो जायो। दाय गैयैखौ ओंखायनो रायलाबायनो नाङा, मिथिबाय। दा नोङो मा जाखो जाम्बा? नोंनि सैथोआ दा नुजाबायना। सिखाव खामानि मावबाय थानाया दा बेरखांबाय, जाम्बा। मा होननांगौ नोंखौलाय? साबसे जाखो होनदों गोसोनालाय? मैखोम ना थैखोम नोङो? जाम्बा बिदिखि जाबाय बायो। रायजोफोर बयबो खोनासंदो, मैखोमा माबायदि मानसि, माबायदि भाइराल जाखो।
बयबो खोनासंनायदो बिखौ प्रमद बर'आसो फोरोंखो ना बिसियासो फोरोंखोब्रा मैखोम इदि जाला मोजां जायो होनलायखादों दा नोंखौ फोरोंनाया सिखावसोलै नोंसोरो मिथिबाय आरो नै एबारथ' पसिसावनो दुब्ला दुब्लिसो थैलाजोबखासिगोनला नोंसोर मिथिबाय एबार मा खालामनानै जाबाव नोंसोर बन नारदो मिथिबाय